लामायानो थाथेबायसो हनै ट्रेक्टरानो लोगोफोर। लोगोफोर हाराखुथा मोनबाय आरोना, हाराखुथा बाजार। शुक्रुबारावहाय बाजार जायो बेयावहाय। बे न' फिसा फिसा नुनायावनो बाजार जायो आरोना लोगोफोर, बेयावनो दखान होयो। नै लोगोफोर, आङो दायो बालाजि सफैबाय आरो। ओमफ्राय थ्रेडिं खालामजानो नागिरदों आरोना आङो एसे, ओमफ्राय पार्लाराव हाबबाय आरो आङो। ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो मबाइल दखानाव दङ आरोना। आंनि मबाइलनि कभारखौ चेन्ज खालामनो नागिरदों आरो। ओमफ्राय मबाइल गोदान नायदोंमोन, बाट जोंनि चइस बायदि जायाखिसै आरो मबाइला। ओमफ्राय मबाइल कभारखौहाय चेन्ज खालामनो नागिरबाय, ओमफ्राय मबाइल कभारखौबो दासिमबो मोना, फसायनाय बायदियानो गैया आरोना। आंनि मबाइलजों मिलायनाय गैया लोगोफोर। ओमफ्राय दा मोनसे दखानाव लायदों आरो दखानदारा, ओमफ्राय बेखौनो नेगासिनो दं आङो नै जिरायनानै। नै फिसाजोआ थाबायगासिनो दङ लोगोफोर, मा नायगासिनो दङ। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। जोङो नै रेड चिलियाव जानो फैबाय आरोना, खोमसि दन्दर खोमसि सिजोब्बाय आरो लोगोफोर। हाबफैबाय जोङो सिङावहाय, नेगासिनो दं आरोना लोगोफोर जानो। Mami, oye ma, बारफ्रु। ओमफ्राय नै लोगोफोर, जाखांनानै ओंखारबाय आरोना जोङो, न'आव थांनोसै गेजेराव। थाबाया मामि, थाबाया गोलैबालाय, गोलैबा नोगोद जौना गोलैयो र'। बायहेरायाव सफैबाय जोङो, ओमफ्राय
थांनोसै बेबायदि साइजखौसो मोननांगौमोनलै सोंना दंखायो दा बेना थोखायो मानो सेटसो नांगौ सेट सेटसो बियो अरजायाना थेवब्लाबो सिंगेलसो नांगौ ना नाङा सिंगेल ओमफ्राय नै लोगोफोरजों बेयावहाय चावमिन लांनो नागिरबाय आरोना बेवनि चावमिनाखौबो गोथाव मोनो आं मम'खौबो गोथाव मोनो आङो पेकिं खालामना लांनो नागिरदों सबस्क्राइब खालामना होदो बेल आइकनखौ क्लिक खालामना होदो आरोना लोगोफोर आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरोना एसेनोसै